हारिमुखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां रायजो राजाफोर फैगौ 21, 22 आरो 23 डिसेम्बर खालि फामफुलि गयारीजों दैदेनजानाय आयराखि थियाटारखौ सेरफांगुरि ओनसोलनि रायजो राजाफोरनि हांख्रायनायाव सानथामनि हाबाफारि लानानै दिन्थिफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायहरोदि फैगौ 21, 22 आरो 23 डिसेम्बर खालि नोंथांमोनहा सेरफांगुरि बाजारसेनि एबा नेपालपारा माइ बाजार फोथाराव फैनानै आयराखि थियाटारखौ नायफैगोन होननानै जोंनि सेरफांगुरि ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफ्रा हांख्रायहरनाय जाहैबाय। टिकेटनि बेसेनखौ बारा खालामनाय जायाखै। नोंथांमोन रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदाखौ लानानै गेलारियाव 100 थाखा आरो थियाराव 150 थाखा आरो नोंथांमोना सानथामनि गेजेराव नोंथांमोनहा जुदि सिजन टिकेट लायोब्ला अब्ला नोंथांमोना 400 एबा 400 थाखायावनो नोंथांमोना टिकेटखौ मोननाय जायो। 22 खालार खालि एबा सेथि मोनाबिलियाव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों नरेश्वर खेरखातारनि लिरनाय राग आरो 22 डिसेम्बर खालि एबा नैथि मोनाबिलि खालि जोबथेसालिनि मोसा आरो थामथि हराव एबा 23 डिसेम्बर खालि देखायनो थाखाय आखायाव लादों मानगोनां फामफुलि गयारी एबा आयराखि थियाटारखौ दैदेनगिरि मानगोनां फामफुलि गयारीनि लिरनाय मनालिसा। बेखौ नोंथांमोनहा 21, 22 आरो 23 डिसेम्बर खालार खालि नुनो मोनसिगोन। बेखायनो सेरफांगुरि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा नोंथांमोन रायजो राजाफोरखौ गुरै खावलायहरोदि 21, 22 आरो 23 डिसेम्बर खालार खालि सेरफांगुरि बाजार सेरनि माइ बाजाराव फैनानै जाहाथे नोंथांमोनहा नैबे आयराखि थियाटारखौ नायफैनानै गोजोननाय लायो बेखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय।